Dalam hambai jeng tini cina youth IPF ti Peralen, apa youth IPF ti ni ngai jeng party declaration ruo tai cini executive body cini format jeng fill up kalian a pono jeng tini declaration ruitong. Youth IPF ti Peralen ni congga ka cini sar Bolaram Debrma jeng tini bi Gai belakin hambai kurumba kya tini wo 2022 मार्च मास नि 10 तारिख जों youth IPF रिजनल पार्टी तरफ থেকে যে থানায় जों नभेम्बर 10 तारिख पार्टी घोषणा खालामनायनि परेव जे जों साजाक जों एग्जीक्यूटिव बॉडी जों घोषणा खालामनाय आउन परे जों राज्य सम्मेलन खालामनाय थानाय साला किसु जोंनि कम्युनिकेशन गैप नि बागै जों दाख्लै खालामना लिया गाहायफेनो जों दिनैव पार्टी मीटिंग आचुकलायै आलोचना खालामनायनि माध्यमे दिनावनो सिद्धांत अंका जों दिनैव चीनी एग्जीक्यूटिव बॉडी जों डिक्लेरेशन होनाय गाबोन बागै राज्य स्तरे चीनी केंद्र कमिटी जे चीनी जों मोटामोटी फिल आप खालामया गाबोन बागै जों दिनै घोषणा खालामनायनि थांख दङ चीनी youth IPF टिब्रालेण्ड पार्टी निंगै आंनि गोसोखांगो गानावा आसुकजाक राजेश देब्रमा बनचिनी youth IPF नि प्रेसिडेंट ओमफ्राय चिनी youth IPF नि वाइस प्रेसिडेंट जों ताबो बर्तमान खरक बानारखा चिनी yang राजू देब्रमा दङ आंगाय yang उकलग मोहन जमातिया दङ ताई पवित्र जमातिया आबन परे चिनी पुसराय देब्रमा चिनी सुमित देब्रमा बरखंकाय वाइस प्रेसिडेंट और प्रेसिडेंट दंगयो अंगाय चिनी जनरल सेक्रेटारी चिनी एलविस देब्रमा मनोबा हामबाय अंगाय बो अंगाय चिनी youth IPF नि जनरल सेक्रेटारी अंगाय जों तिनिवो घोषणानि लगे लगे जेता प्रेस नोट जोंगाबो नंनि थानिवो याफारनाय ताय जेता एग्जीक्यूटिव बॉडी कॉपी आवबो जों नंनि थानिवो जों दिनै याफारि रनाय अंगाय चिनी नाहारमुं जेता इशू चिनी मेन टिफ्रालेण्ड डिमांड अबनतिनो जों याफ्रि सेलायनाय ओंखाय एक्चुअली जों थानायाव आपनि संबाय मेडियानि माध्यमेनो जों सालायखाया जेतु आफोर जों दिल्ली मुभमेन्ट खालायना दंमाने आजे खालायजे जे सामरकनो जों आगामी दिना जेंनाय जों दिल्लीआव जों जेसखौनो लाइबुमा जों याफालायनाय आबो चिनी वान सुबजाक ओंखाय तुरुक जों चिनी याफ्रि सेलायनाय जोंनि जेता सामुंबो माहायके खालाय थानाय आबनोथ जे आगि जे राजनीतिको जे बुइ खालायो आबाहायनो जों मा खालायनाय गाबोन बागै जों पहिले आंगांगाय जों एसे youth IPF टिफ्रालेण्ड पार्टी हिसाबै जों कायसा जों दिल्लीआव जेसखौनो लाइबुमा कायसा जों माखि खालायग्रानाय आबनो चिनी पुलिया स्तरनि सामुंनाय होननाय जों कर्मसूचि नाहलाय खालायदों लोगोआव केसनि दं दाव एक सुंगा नांखा कत रकम आंचलिक पार्टी राव फाइ बसकांबाबो नंगौ आबा हेराव मुगाय खोनादों आबो तो त्रिपुरा राज्यनि राजनीतिकनि सिनारियाव जों नायसिगि नायखांखांखाय गोबांमा रिजनल पार्टी तो आजायखा ओंखाय ताबो चिनी प्रेसिडेंट सायथांखा अर जे जों ताबो कटाल मा संसमानि एकतनो कारण आं दीर्घदिन IPF सामुं तांखा तामुंनि यागुलो आरो प्राय 8 থেকে 9 বছর प्राय सामुं खालायखा आरो जेता सेटिसफाइड नंजाय गलिया आ बरक बाय माने जागा थांनानि मतन होयो आं ताब बर्तमान तिनी सानाय नांनि थानिबो माने IPF ताबो बो अवस्थाव दं अब आगामी दिनो हक सानाय अब नरक परिष्कार नंनाय जे ताबो IPF सबाय तिब्रा मथाव थांलायनाय ओंगा बाक्साका IPF नो दंनाय का अब बो जागा दंखाबा एकटा पार्टी रिकगनाइज पार्टी इंजा अब याग्रै नंबाय के ताकते किसे पार्टी सोलायनायबा ओंगा मेन IPF निसिनि लीडर अपनी जेता लीडरशिप जेता निजिनि नुखुंनो पयन्त याखारवै जों थानजाव थांनाय जों बुनि थानियाव जों समरन खाय थानाय आरो जों नगजाबो जेता चिनी बरक एकटा जागाव जों क्राखै दंमया आं IPF क्राखै दंगै सामतांनि बागै आं चेष्टा खालाया किन्तु शेष मुहूर्तेव बरनि बर खालायसि तुं आं कागै ताइसे आं मा खालायनाय को जागा आनि जथेस्ट आं सापर्ट मान दङ आ फुरबो गोबां मा बरक कागदै कागदैनि का ताबु
जों बयतामो सा बयतामो हिन आबो तो जों नुगै दं केबो गोबां CPM याखर तिब्रमथ थांखा केबो INPT सबाय तिब्रमथ थांखा खनातै केसे चिनि बुग्रा साइ दंखा ताबो तिब्रमथ याखर सिनाय IPF तिबो याखर सिदि कै केसे पार्टी संसानाय अब तो गताबो पार्टी दं बोले त आदर्स पार्टी डेभलप दं गावन बगै जों जेताबो खायमनो आसक लुकुरक हामया वान सगलाक आबो हाइसिनि वान सम